खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर आङो जोबोद खुसि नोंथांमोननि सापर्ट खालामनायाव आंनि इउट्यूब चेनेलाबो दिनैसिमहालागै 25,000सिम आगान सुरफैबाय। बिनि थाखाय आङो जायफ्रा साबस्क्राइब खालामनानै लाबाय आरो भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामबाय नोंथांमोन रायजो राजा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरनाय जाबाय। बेबायदिनो आं आसा खालामदों नोंथांमोना आंखौहाय मदद खालामलांबाय थागोन होननानै। बे समाव जों गिबिसिन थारावनो सावरायगोन आरोबाव पलिटिक्सनि बेलायाव बिक्रम दैमारिमोननि ग्रुपनि भिडिअखौ लानानै जोङो सावरायगोन। नैथियाव जों सावरायगोन UPPL नि सासे MCLA राकेश ब्रह्मआ UPPL जेननायनि खारना मा बिनि सायाव मा बुंदों बिनि सायाव जों सावरायगोन। थामथियाव जोङो सावरायलायगोन रायजो राजा नोंथांमोन UPPL नि CMआ इलेक्शननि बेलायावहाय दिनै मा बुंबायगासिनो दङ बेनि सायावबो जोङो सावरायगोन। जोबनायाव जोङो BPF पार्टीनि नखरनि पलिटिक्सनि बेलायावहाय जोङो सावरायगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोना नैबे सावगारिखौ नुखाबाय। बेयावहाय बिथांमोना केरेम बर्ड गेलेनानैहाय टाइम पास खालामनाय नोंथांमोना नुदों, नंगौना नङा? थांनाय माखासे समावहाय 4 दाननि सिगां काउन्सिल इलेक्शन जानायनि सिगां बिथांमोना बर' रायजो राजाफोरखौहाय बिगाब थगायनानैहाय बिसोरो जेने तेने थगाय थसि गादियावहाय फैबाय। दा रायजो राजा थगाय जाग्राफ्रा बिक्रम दैमारिमोननिफ्राय कास्टम बसुमतारिमोननिफ्राय प्रहलाद ब्रह्म रिन्जय बर'मोननिफ्राय मा बेनिफिट मोनखो? रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथांमोना केरेम बर्ड गेलेनानैहाय टाइमखौ बारहोनो नागिरदों। रायजो राजाफोरनि थाखाय बिसोरहा साननो जेबो समाय गैया। मानोना गावसिनि हास्थायनाया जाफुंबाय। साफ्रोमबो गावबागाव कार बायनानै लानायनि खाबुखौ मोनबाय, न' लुनानै लानायनि खाबुखौ मोनबाय, नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? नाथाय जायफ्रा सान्दुं अखा खाथिनानैहाय रायजो राजाफ्रा सान्दुङाव गसंनानै 1 घन्टा 2 घन्टा गसंनानै भट होबाय, थगायजाबाय, नोंथांमोना मा मोनखो? बे कुइसनखौ आं नोंसोरनावसो सोंनो सानदों। दिनै नोंथांमोना मा सानदों कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरब्लानो जाबाय। नैथियाव जों सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन UPPL पार्टीनि जेननायनि खारना मा? बे जेननायनि खारनखौहाय सोर मा बुंदों बिनि सायाव राकेश ब्रह्मनि खुगानिफ्रायनो फंनैसो बाथ्रा खोनासंब्लानो जाबाय। ETC 15টা সিট আছে আমাৰ এছেম্বলি সিট আৰু ইয়াত 15টাৰ ভিতৰত এইবাৰ যোৱাবাৰৰ BTC ইলেকশ্যনত যি ধৰণৰে আমাৰ ৰিজাল্টটো হ'ল যেনেকৈ আমি ভাবিছিলোঁ, ইয়াৰ একমাত্ৰ কাৰণটো হ'ল মুছলমান ভাইসকল। আৰু সেই মুছলমান ভাইসকলে আজিৰ দিনত ক'বলৈ গ'লে যোৱা নিৰ্বাচনত যি ৰিজাল্ট তাৰ মেইন ফেক্টৰটো হ'ল কাৰণ এই সময়ত BTCত 4,71,000 মুছলমান ৰাইজে যোৱা BTC নিৰ্বাচনত ভোটদান দিছে। তাৰে 4 লাখ ভোটে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক দিছে আৰু আদিবাসী আৰু চাউথাল 2.5 লাখ মানে মানুহ তেখেতসকলে ভোটাৰ্ছ আছে আৰু এই 2.5 লাখত 2 লাখ ভোটাৰ্ছে মানে BPFক ভোট দিছে। 4 আৰু 2 6 লাখ ভোট তেখেতসকলে মানে ক'বলৈ যদি যাওঁ বানপানীৰ মেটেকা উদুঙি অহা নদীত যাই থকা সেই ধৰণৰ এটা ভোট তেখেতসকলে পাবলৈ সক্ষম হৈছে। আনফালে যে আমি UPPL হিচাপে আমি অন্যায়ৰ বিৰুদ্ধে, হিংসাৰ বিৰুদ্ধে আৰু সকলোকে মৰম দিয়া চিন্তাধাৰাৰে বনোৱা এটা দল আৰু সেই মৰম সেই শ্ৰেণী আমি 6,15,000 আমি ভোট তেতিয়াও পাইছিলোঁ BTC নিৰ্বাচনত। এইবাৰ আমি আশাবাদী এইবাৰ 9 লাখৰ ওপৰত আমাৰ ভোটটো যাব। গতিকে আমি ক'ব পাৰোঁ UPPL দলে এইবাৰ বিধানসভা ইলেকশ্যনত ভাল ৰিজাল্ট কৰিব। আৰু ইয়াৰ বাদও আমি আজি এই মানাস চেৰপাঙত আমি আজি रायजोफोर राकेश ब्रह्मआ थिगखौनो बुंदों। मानोना सावथाल, राजबंशी, बांगाल बिसोरनि भट लानानैसो BPF पार्टीया देरहादों, बेयो थार बाथ्रा। नाथाय आङो नुनो मोनदों सासे BPFनि गर सापर्टार मालाबा UPPL जोंबो जानानै भिडिअ बानायो। नैबे मानसिया दिनै राकेश ब्रह्मनि बुंनायखौ नुनानै खर' सानाय आङो नुनो मोनदों। नाथाय बाथ्राया सैथो रायजो राजा नोंथांमोन, जाय BPF पार्टी बे BPF पार्टीया गावसिनि देरहानायखौनो आन्दाज मोनाखै। मानोना
सावथाल बांगाल आरो राजबंशीफ्रा गासैबो बर'नि अनगा गुबुन जाथिफ्रा बिपिएफ पार्टिनो भट होदों एसटि खौहाय हास्थायनानै हा पाट्टाखौहाय हास्थायनानै नाथाय नैबे समावहाय माखौ लानानै इलेक्शन केम्पिं खालामगोन हयथ' डाउट जानानै दङ प्रब्लेमाव गोग्लैनानै दङ बेखायनो बिथांमोना दिनैनि समावहाय फेमिलि पलिटिक्स ओंखारनो नागिरनाय जोङो नुनो मोनदों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन राकेश ब्रह्मआ थार बाथ्राखौनो बुंदों बिथाङा नंखाय बाथ्रा बुङाखै आरो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिथिगौ जे बिपिएफआ माबोरै 28टा सिट मोनखो नैबेखौहाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिथिगौ दा बे समावहाय बे बाथ्रा बुंनायखौहाय लाजिनांगौनि बाथ्रा नङा गाज्रि मोननांगौनिबो बाथ्रा नङा जुजिब्लानो जाबाय नैबे दानि एमएलए इलेक्शन फैबाय थानाय काउन्सिल इलेक्शन सिमहालागै ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन बे समाव खोनासं इउपिपिएल नि सीएम प्रमद बर' सारा इलेक्शननि थाखाय मा प्रिपेयार खालामगासिनो दङ बिनि सायाव नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय that UPPL should contest the election with clear idea and clear objective. So we are now decided to participate in this election in the entire seat in the Bodoland and some seats outside also. But still our door is open for negotiation, for door is open for alliance. So we will discuss it from all from that side also some approach coming, our side also some approach we are taking to other political parties. So we'll decide it. So we are preparing ourselves. We will discuss with BJP and other party if they want to discuss with us. Otherwise, UPPL is also preparing to stand along or contest along in the election. रायजो राजाफ्राथ' मिथिखाबाय दिनैनि समावहाय इउपिपिएल पार्टिया साखाफारा जानानै दंगासिनो दङ फैबाय थानाय विधानसभा इलेक्शननि थाखाय ना दा रायजोफ्रा सोरखौ सायख'यो बेयो नोंथांमोननि सायावसै दानिया आं बुंनो सानदों रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा जोंनि बर' रायजो राजाफ्रा डेभेलपमेन्टखौ हास्थायदों आरो बर' जातिखौहाय गोजौआव लांनो गोसो जादों नोंथांमोना इउपिपिएल पार्टिखौनो 100% सापर्ट खालाम दिनै जोंनि नोजोरावहाय जों नुगासिनो दङ जे बिपिएफ पार्टिया इउपिपिएल नि जे थांनाय 2020-27 जानुवारियाव जे एकर्ड जादोंमोन एनडिएफबि नैबेखौहाय दावदै गला होननानै बुंनाय सावनाय गंगा दैयाव फोजावनो नागिरनाय बेखौनो बाखनायनानैहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय भट लानो नागिरगासिनो दङ मिथिबाय नाथाय बिसोरबायदि मानसियानो बै एकर्डखौहाय नेवसिगारदों नाथाय बे एकर्डआ दिनैनि समाव मानो मोजां जाखो रायजोफोर भाषायावबो गैया साननाय हनायावबो गैया आरो फिउचारनि थाखायबो साननो रोङा बेबायदि पार्टिखौ नोंथांमोना मानो एसेबां सापर्ट खालामबाय थादों दिनैनि समावहाय नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै जों सावरायगोन फेमिलि पलिटिक्स नोंथांमोना नुगासिनो दंखायो ससियेल मिडियायावहाय बेखौ आंल' बुंनाय नङा जों नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव ना बिपिएफनि सीएमआ गावनि नखरनि जाति खुरमाजों लोगोसे गावनि असे बिसिखौबो दिनैहाय पलिटिक्सआवहाय एंगारनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर मानोना बिथांमोनहा जेबो राहा गैया मा खालामनानै पलिटिक्स गेलेबावनो एसटि होनानैहाय पलिटिक्स गेलेबाय हा पाट्टा जासिनानैहाय पलिटिक्स गेलेबाय सिगांनिफ्रायनो दै दानिल' नङा खिन्थु नैबे दानि 5G मुगानि मानसिफोरा गासिबो स्मार्ट गोजाखाय हाग्रामा महिलारिनि साननाय हनायखौ दिनैनि समावहाय साफ्रोमबो मिथिबाय मारै मिथिखो एसटि नि बाथ्राखौ लानानै साफ्रोमबो बर' रायजोफ्रा बे समावहाय गसंख्रांनानै दङ बिपिएफ नि सीएम खौहाय फेजेननो जायफ्रा गावनि उदैनि थाखाय हास्थायो बेसोरबायदि मानसियाल' दिनैनि समावहाय बिपिएफ खौहाय सापर्ट खालामो रायजो राजा नोंथांमोन बे समावहाय बांगालफोरखौ मा होननानै बिपिएफ नि सीएमआ इलेक्शनावहाय बमब्रायनो नागिरदों आरो राजबंशीफोरखौहाय बिथांमोना मा जासिनानैहाय भट बिनो नागिरखो दिनै जों नुदों बिपिएफ नि सीएम हाग्रामा महिलारिनिनो बिसि सेवाली महिलारियाबो राजबंशीफोरखौहाय कालचारनि बाथ्रा बुंनानैहाय थगायनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ नि सीएमआबो राजबंशीफोरनोहाय मा होनो माखासे बुस्थु होनानैहाय बिसोरखौहाय बमब्रायनो नागिरदों दा बेफोरनिफ्राय जोङो आन्दाज लानांगोन जे बैसोरखौहाय माब्रै इउपिपिएल पार्टिया
बिसोरखौहाय बाथ्रा बुङोब्ला खोथा बाथ्रा बिसोरनि सायावहाय लागायनानै होयोब्ला BPF-निफ्राय लाबोनो हागोन बेखौबो खैसार सानांगोन होननानै आं सानो। अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।